आंतरिक श्रद्धा और कृतज्ञता नोंथांमोनखौ आंनि गिबि ब्लगाव बरायहरनाय थाबाय। दिनैनि ब्लगा जाहैबाय फार्स्ट गिबि ब्लगसो दै दिनै। नोंथांमोनखौ जोंनि धेमाजिनि पलिटेकनिक कलेजखौ देखायनो नागिरदों। जोंनि धेमाजिनि पलिटेकआव दिनैयो फ्रेसार्स जायान्दो। नोंथांमोना जोंनि धेमाजिनि पलिटेकनि फ्रेसार्सआ माबायदि जायो नायलांथो। কি ক? হাই, মোৰ নাম যোগানন্দ তাই আৰু আজি আমাৰ কলেজত ফ্ৰেচাৰ্ছ আছে। ক্লাছ আমি যাম ক্লাছ 3 ছেমিষ্টাৰ ব্ৰাঞ্চ মেকানিকেল মোৰ এইটোৱে আৰু। बिथाङा जोंनि धेमाजिनि पलिटेकनिक कलेजावनो फरायो। बिथाङा लाबोटारिनो बिथाङा दा थार्ड सेम मोनबाय। मोजाङानो फरायो बिथाङाबो आंनिनो लोगो। बे समाव नोंसोरो जोंनि धेमाजि पलिटेकनिक फ्रेसार्सआ माबायदि जायो नायलांदो।